गुड मर्निं खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो बरायबाय गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों एनडिबि आल्फा माखासे हानजाफोरनि बागै खोथा सावरायगोन आरो लोगोसे जिनाहारि खालामग्राफोरखौ फासि होनायनि बागै खोथा सावरायगोन दिनैनि बे भिडिअआव। गिबियावनो निर्भयाखौ इनाय अत्याचार जिनाहारि खालामनानै बुथारग्रा सुबुंफोरखौ फासि होनाय जासिगोन। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन 1 फेब्रुआरिनि फुंनि 6 रिंगायाव फासि होनाय जासिगोन। गिबियावनो 22 जानुवारि खालि फासि होनायनि खोथा दंमोन, नाथाय 22 जानुवारि डेटनिफ्राय फावसायनानै दिनै 1 फेब्रुआरियाव फासि होनाय जासिगोन। 1 फेब्रुआरियाव फासि होनाया रोखा जासिगोन। दा बिसोर साब्रै दुथाङा खारग'ला रायजो राजा नोंथांमोन। दा जियानो जादोला बे साब्रै दुथाङा थाबैनो फासि होजानांसिगौ, जों बेखौनो आरज गाबो। मानोना बिसोर उन्दै बैसोनि सासे गथ'खौ बासाव जिनाहारि खालामनानै बुथारदोंमोन निर्भयाखौ। बे जिनाहारि खालामनाया खमैब्लाबो 5 बोसोर बारलांबायमोन। गुवाहाटीआव गासै 644 उग्रपन्थीफोर मोन 8 हानजानि सोद्रोमाफोरा सारेन्डार खालामनायजों लोगोसे मोन 177 सिलाइ एबा अस्त्र भारत सरकार आरो आसाम सरकारनो गथायनानै होयो। बे मोन 8 आफादफोरा जाहैबाय आल्फा आई, एनडिबि, आरएनएलएफ, केएलअ, सिपिआई, एनएसएलए, एडीएफ आरो लोगोसे एनएलएफबि। गासै मोन 8 हानजानिफ्राय 644 सोद्रोमाफोरा आसामनि मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वालनो हाथियारफोरखौ गथायनानै होबाय आरो लोगोसे सारेन्डार जायो। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बेबायदिनो आसामाव गोबां आफाद दं रायजो राजा नोंथांमोन, जेरै एनडिबि बायदिनो आल्फा, केएलअ, एडीएफ बायदिसिना आफाद दं रायजो राजा नोंथांमोन। नोंथांमोना मिथियाबो जानो हागौमोन, आंबो मोजाङै मिथियामोन। आसरित ना रायजो राजा नोंथांमोन, जोंनि एनडिबिफ्रा गिबियावनो फैनायखाय बिसोरबो खिथु फैफाबाय नङा होमबा। दा साननो गोनां खोथा रायजो राजा नोंथांमोन, आफादफोरनो मा नांगौ बेखौ सरकारफ्रा होगोन ना होआ बेखौ जों जेबो मिथिया, नाथाय जोंनो नांगौ जानाय आंखाल 50 बोसोरनिफ्राय बांसिन सोमावसारनानै गोबां मानसिफोरा जिउ गारनांबाय। बे आंखालखौ जों मोनगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय जोंनि गोसो गोरबोनिफ्राय। दा केएलअआनो जा बा आल्फायानो जा, बिसोर मा नागिरदों बेखौ जों जेबो मिथिया, नाथाय जोंनो नांगौ जानाय आंखाल जायबा एनडिबिफोरा नागिरगासिनो दं बड'लेण्ड, बे बड'लेण्डआ जोंना थाबैनो जानांगौ। बेखौनो जों आरज गाबो। जोंनि बे आसामाव मोनसेबो बेबायदि उग्रपन्थी आफाद गैला होननानै बुंजायो, मानोना गासै मोन 8 आफादफोरा सारेन्डार जाजोब्बाय। एनडिबिएसफोरा फैग्रोनायखाय बिसोरबो खिथु फैफाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। जोंनि एनडिबिफोरा सिगांसिन फैदोंमोन, बेनि उनाव आल्फा फैबाय, बेनि उनाव माखासे केएलअ बायदिसिना आफादफोरा फैबाय। मानो बेबायदि फैसावलाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ एनडिबिएस आरो लोगोसे माखासे आफादफोरनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांमोनखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। गोजोन फुंबिलिनि सिउ सिउ बारनाय बाराव नोंथांमोनखौ गासिखौबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय।